29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय गं 100 गावसुंथा आफादफोरनो 25,000 रांनि चेक राननानै होदों बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा बैसागो नंब्लाङाव सेनि हाबाफारि लानानै 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय गं 100 गावसुंथा आफादफोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय 25,000 रांनि चेक राननानै होदों। चेक राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए एबा बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि एमसिएलए सम्पापुति डेका, गरेस्वर जौगाखोन्दो मावख'नि मावख'गिरि कैलाश रय आरो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि टिएलसिसि चेयारमेन लकेन नार्जारि आरो इउपिपिएल बिजेपि राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरजों लोगोसे गं 100 गावसुंथा हान्जाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै आङो माइनाव सोरां आसनि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बे आसनिखौ बानायदों आरो उद्देश्यआ बेनो जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा माने गावनि साननाय बादि सानब्लाबो किसु रांनि आंखालाव बे साननायखौ मावनो हाया। बेनिखायनो सरकारा जाबाय रायजासो बानायो आरो सरकाराबो रायजोनि खोथाखौ सानो, बेसो सरकारनि खामानि। बेनिखायनो जोंनि बिटिआर प्रधान प्रमद बर' सारा बे आसनिखौ लन्च खालामदों आरो बेनि थाखाय आङो बिटिआर प्रधान प्रमद बर' सारखौ आङो धन्यबाद होदों। दिनै आंनि समस्थियावनो माने 100टा सेल्फ ग्रुपनो 25,000 जों होनो हादों। दा बे होनो हानाय गासिबो सुबिदाखौ जोंनि बिटिआर प्रधान प्रमद बर' सारनि थाखायनो मोननाय जादों आरो बे खामानिखौ मावनो मोननानै आं बिराद गोजोनदों। मानो होनबा जोंनि ओनसोलाव 100टा सेल्फ हेल्प ग्रुपआ दिनै गावनि जि सानदोंमोन फैसा गैयिनि थाखाय मावनो हायाखैमोन बेखौ मावनो हासिगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जों खावलायदों आरो बिटिआर प्रधान शिबा इलेक्सननि सिगाङाव खोथा होदोंमोन 75,000 थाखा होनो होननानै आरो जों सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जों खावलायदों जाहाथे 25,000 थाखाखौ जाहाथे मोजां बेबहार खालामो। जाहाथे बे बेबहार खालामनायनि उनाव जों 1 बोसोरनि गेजेराव जों रिभिउ लागोन आरो 1 बोसोरनि गेजेराव सेल्फ हेल्प ग्रुपआ जुदि मोजां खामानि मावदोंबा बिथांमोननो जों आरोबाव फैसा होनायनि थांखिखौ लागोन बेखौ चिफ सारा बे खोथाखौ होदों। दा दिनैनि बे मोजां दिनाव आरो आङो 23 तारिखआव जे मोनसे जोंनि जारिमिनारि मोनसे भारतबर्षखौ सिनायथि होबाय जोंनि बे भारतनि जोंनि बे भारतआव जे जोंनि आकाशबाणी गबेषणा बे जोंनि संस्थाया जे इसर'आ जे मोनसे इतिहास मोनसे सृष्टि खालामबाय। बेनि थाखाय आं इसर'नि साइन्टिस्टफोरखौ आङो धन्यबाद होदों जे विश्वआवनो दिनै भारतनि नाम लादों। बे नाम लानायाव जोंनि बे इसर'नि साइन्टिस्टफ्रा गोबां खस्थ' खालामदों। बेनि थाखाय आङो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजोनि जानानै बिटिआर सरकारनि जानानै इसर'नि साइन्टिस्टफोरखौ आङो हाजार हाजार साबायखर बावहोदों जाहाथे बिथांमोननि जि सिमां आरोबाव आवगायबावथों बेखौ आं इसोरनि सेराव आर'ज बिदों आरो बे सिमाङा जाफुंनायाव जोंनि भारतनि प्रधान मन्त्रिनि गोबां मोनसे नाजानायनि थाखाय जादों आरो बेनिखायनो आङो प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिखौ आं दिनै जोंनि रायजोनि जानानै आरो जोंनि बिटिआर सरकारनि जानानै रोजा रोजा साबायखर होदों। आरो नरेन्द्र मदिया जेब्ला 2014आव प्रधान मन्त्रि जाजेनदोंमोन बे जाजेननायनि उनावनो नरेन्द्र मदिया मोनसे सिमां नुदोंमोन भारतबर्षखौ माने विश्वनि गेजेरावनो मोनसे सुपार पावार खालामनायनि थाखाय। दा बे मोनसे 1 स्टेप आरो जाफुंबाय होननानै आं साननो थाङो आरो बिथाङा नरेन्द्र मदिया सरकाराव फैनायनि लोगो लोगोनो जोङो बयखौबो जोंनि गामि ओनसोलाव जोङो हाग्रायाव जोङो बायजोआव थाङोमोन खिनो थाङोमोन नाथाय बेखौबो माने जोङो माने फायखाना बानायनानै होनो थांखिया जाहैबाय सुपार पावार बानायनाय जाहाथे मोनसे सुपार पावार देखौ जाहाथे बाहेरायाव जाहाथे बयबो जाहाथे बायजोआव थांनानै लेट्रिन खालामनो नाङा जाहाथे बेहाबो माने सुबिदा मोनसे थायो लेट्रिन खालामनो बे होनबासो सुपार पावार जायो। आरो बेयो मोनसे थांखि लादोंमोन जे साइस्थ'नि खेथ्रआव जे साइस्थ'आवबो जाहाथे बयबो दुखिया मानसिया बेमार आजार जाब्ला जोङो बेमार जाखौ जाहाथे जोङो डक्टरनाव थांनानै जोङो मोजाङैनो गावनि देहाखौ मोजां खालामनो हायो। बिनि थाखाय बे आयुष्मान भारत कार्ड 5 लाख थाखा फ्रि दा बेखौबो बिथाङा आयुष्मान भारत कार्डखौ होनानै रायजो राजाखौ जाहाथे साइस्थ'नाव जाहाथे बयबो साइस्थ'खौ थिग लाखिनो हायो बेबो मोनसे सुपार पावार बानायनाय मोनसे सिमांनि गेजेरजों सानो। आरो जोंनि रायजोआ दिनै सुपार पावार डेकआव जे प्लास्टिक न'आव जे थायोबा बेथ' सुपार पावार डेक होननानै बुंजाया। बेनिखायनो नरेन्द्र मदि बिथाङा बे सुपार पावार डेक बानायनायनि मोनसे सिमां लानानै जोंनि बे दुखिया मानसिफ्रा जाहाथे प्लास्टिकआव थानाङा जाहाथे पाका न'आव थायो होनबासो सुपार पावार डेक जानो हागोन बे सिमां लानानै बियो जोंनि प्रधान मन्त्रि आवास योजना बानायदों आरो जोंनि समस्थियावनो दा गमियाव माने 8-10 हाजारसो दा न' लुनाय खामानिया सोलिगासिनो दं। बेबो मोनसे सुपार पावार डेक बानायनाय मोनसे सिमां बे नरेन्द्र मदि बे माने प्रधान मन्त्रिनि। बेनिखायनो आङो नरेन्द्र मदिनि जे सिमां प्रधान मन्त्रिखौबो आं दिनैहाय
थांनाय 23 तारिखनि बे इसरोनि माने मोनसे बिराद माने जारिमिनारि मोनसे जे सिमांखौ जाफुंहोनाय बेखौ लानानै आं नरेन्द्र मदिखौबो हाजार हाजार धन्यबाद आरो इसरोनि साइन्टिस्टफोरखौबो आङो जोबथारनायाव आं दिनैनि बे माइनाव सोरां बिथांखि जे बे बिथांखि माने स्किमखौ लन्च होनाय जोंनि बिटिआर प्रधान प्रमद बर' सारखौ आङो धन्यबाद होदों मानो होनबा बिटिआर प्रधान शिबा दिनै बे आसनिखौ बानायबा दिनै 100टा सेल्फ ग्रुपआ दिनै 25,000 मोननो हायामोन बेनिखायनो गासिबो सेल्फ ग्रुपनि जानानै आङो बिटिआर प्रधान प्रमद बर' सारखौ आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों धन्यबाद जासिहरदों गोजोन्थों হয় মই এইটোকে ক'ব বিচাৰোঁ বি টি চিৰ মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰখনে আজি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত তেওঁ আজি আমাৰ মহিলাসকলক চেল্ফ হেল্প গ্ৰুপবিলাকক মাইনাও সোৰাং বিথাংগী আঁচনিৰ যোগেদি 25,000কৈ মহিলাসকলক মানে আৰ্থিক সাহায্য দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছে আজি তেওঁলোকক আমি বিতৰণ কৰিলোঁ 29 নং চুক্লেশ্বৰ ফাং সমষ্টিত গতিকে আজি এই মহিলাসকলক আমি 25,000 চেক হাতত তুলি দিবলৈ পাই মই খুবেই মানে আনন্দিত হৈছোঁ আৰু যাতে তেওঁলোকে নিজৰ আত্মনিৰ্ভৰ হৈ চলিব পাৰে তেওঁলোকক তাৰ বাবে মানে BTC চৰকাৰক মই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ কেনেকৈ উপভোগ কৰিছে তেখেতসকলে যিহেতু সাহায্য দিলে আপোনালোকে কি কেনেকৈ যিহেতু যি পইচা এইকেইটা কেনেকৈ ইউজ কৰিব এই ক্ষেত্ৰত আপুনি হয় আমি তেওঁলোকক চেল্ফ হেল্প গ্ৰুপবিলাকক আমি এইটো জনাই দিছোঁ যে 25,000 যিটো মানে আৰ্থিক সাহায্য দিয়া হ'ল গোটবিলাকক তেওঁলোকে যাতে সেইটো মানে ভগাই নলয় কোনো এটা আঁচনিৰ যোগেদি তেওঁলোকে আঁচনি লৈ পেলাই কাম কৰি যাওক নেক্সট আমি আৰু BTC চৰকাৰৰ পৰা আকৌ 25,000 মানে 3টা কিস্তিত দিয়া হ'ব আৰু এনেকৈ 75,000 দিয়াৰ কাৰণে ইলেকশ্যনৰ সময়ত মানে প্ৰতিশ্ৰুতি দিয়া হৈছিল সেইকাৰণে আমি তেওঁলোকক এইখিনি বুজাই দিছোঁ যে তেওঁলোকে 25,000 কাম এটা আৰম্ভ কৰক বা তেওঁলোকে ফিক্সড ডিপজিট কৰক মুঠতে যিকোনো কথাটো ভগাই নলয় কোনো এটা আঁচনি ৰাইজক তেওঁলোকে কৰি দেখুৱালে নেক্সট আমি চৰকাৰে আকৌ পুনৰ তেওঁলোকক মানে আৰু অন্য সাহায্য দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম বুলি তেওঁলোকক মানে জনাইছোঁ ঠিক আছে থেংক ইউ শুভ দিন এই শুভ দিনত উপস্থিত হ'ব পৰা আমি সকলো আত্মগোটে প্ৰথমতে আন্তৰিক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাৰ লগে লগে আপোনালোককো মই মোৰ আন্তৰিক অভিনন্দন আৰু কৃতজ্ঞতা জনালোঁ আমাৰ যোৱা নিৰ্বাচনৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি আছিলে যে মহিলাসকলক স্বাৱলম্বী কৰাৰ কাৰণে প্ৰতিটো আত্মসহায়ক গোটৰ জৰিয়তে প্ৰতিটো আত্মসহায়ক গোটক 75,000 টকাকৈ দি যাতে মহিলাসকল নিজে স্বাৱলম্বী হোৱাৰ লগতে পৰিয়ালটো ভালকৈ চলাব পাৰে সমাজখন ভালকৈ চলাব পাৰে এইটো আঁচনি গ্ৰহণ কৰিয়ে আমাৰ বৰ্তমানৰ BTRৰ চিফ ছাৰে এইটো কথা ঘোষণা কৰিছিল যে প্ৰতিটো আত্মসহায়ক গোটক আমি 75,000কৈ টকা দিম আৰু সেই প্ৰতিশ্ৰুতি অনুসৰিয়ে প্ৰথম অৱস্থাত 3,365টা আত্মসহায়ক গোটক পোনপ্ৰথমে তেখেতে 25,000 টকাকৈ আত্মসহায়ক গোটক এই অনুদান আগবঢ়ালে আৰু তেখেতে আশা ৰাখিছে আমিও আশা ৰাখিছোঁ যাতে এই যিবোৰ আত্মসহায়ক গোটে আজি এই চেকটো পালে 25,000 টকাটো পালে তেখেতসকলে যাতে এইখিনি সৎ ব্যৱহাৰ কৰি তেখেতসকল নিজে স্বাৱলম্বী হোৱাৰ লগতে সমাজখন তথা পৰিয়ালটোক যাতে স্বাৱলম্বী কৰি তুলিব পাৰে বা সমাজখনে সুন্দৰ এটা পৰিৱেশ সৃষ্টি কৰিব পাৰে পৰৱৰ্তী সময়ত যাতে সুন্দৰভাৱে তেখেতসকলে তেখেতক নিজৰ জীৱন আগুৱাই লৈ যাওঁতে বেলেগৰ এটা পথ প্ৰদৰ্শক হিচাপে থাকি এই BTR অঞ্চলত তেখেতসকলৰ যদি মহিলাসকলৰ স্বাৱলম্বিতাৰ আদৰ্শ যাতে দেখুৱাই যাব পাৰে সেইটো আশা ৰাখিছোঁ আৰু এই টকাখিনি যাতে তেখেতসকলে সৎ ব্যৱহাৰ কৰে তেখেতসকলে যাতে কিবা এটা ব্যৱসায় বা বাণিজ্য হাতত লৈ এই টকাখিনি দুগুণ যাতে কৰিব পাৰি সেই ব্যৱস্থা তেখেতসকলে কৰিব বুলি আশা ৰাখিছোঁ এই টকাখিনি যাতে তেখেতসকলে যধে মধে খৰচ নকৰে তাৰ বাবে মই আশা ৰাখিছোঁ আৰু লগতে BTR চৰকাৰক শেষতে মই পুনৰ এবাৰ আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ যাতে তেখেতসকলৰ নিৰ্বাচনী যি প্ৰতিশ্ৰুতি আছিল সেই প্ৰতিশ্ৰুতি পূৰণ কৰাৰ বাবে আমাৰ BTRবাসীৰ ৰাইজ আজি সন্তুষ্ট হৈছে আৰু BTRবাসীৰ ৰাইজৰ হৈও মই তেখেতসকলক আন্তৰিক কৃতজ্ঞতা আৰু শ্ৰদ্ধা জনাওঁ